Dwimary नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे गोजोनथाव खौरां फैनो गोनां गोदान बोसोर 2023 खौ रंजा बाजाहै बरायनो थाखाय चिरां भारत भुटान बर्डार दागगारियाव मोनसे पिकनिक स्पट बेखेवनो थाखाय आखायाव लादों आरो बे पिकनिक स्पटनि मुङानो जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ फैगौ 26 नभेम्बराव बेखेवनो थाखाय आखायाव लादों बे सानखालि आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरबो नुजाथि फैगोन बिनि अनगायैबो साखाथि हादर भुटाननिफ्रायबो गोबां आलासिफोर नुजाथि फैगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव नुजाथि फैनो थाखाय मिजिंथिबाय गोजोन्थों खुलुमबाय बयखौबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गाबोन 26 तारिखनि 16 तारिख आङो चिरांनि दादगारिनि मोनाबिलि पिकनिक स्पट ओपनिं खालामनायाव गाबोन नुजाथिहैगोन बिनि थाखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ ओपनिं खालामनायाव मेहेरगोनां खालामफैनो थाखाय बयखौबो खावलायहरबाय बिदिनो बेलारोम 4 बाजिसोनिफ्राय जागोन मोनाबिलि पिकनिक स्पट ओपनिं खालामनाया आङो बेयावहाय नुजाथिहैगोन मेथाइ रोजाबगोन आरो बायदिसिना कमेडि फेस्ला फंनैसो राव बुंनानै प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनो आं नाजागोन बिनि थाखायनो बयखौबो गुरै खावलायहरबाय बे मोनाबिलि पिकनिक स्पट ओपनिं खालामनायाव नुजाथिफैनो लकेशना जाहैबाय चिरांनि दादगारि होननाय जायगा साखाथियाव थैंक इउ